सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि थामथि नै बोसोरारि जथुमाखौ गासै मोनबा गामिनि बानजायनायाव 1 नं महनपुर, 2 नं महनपुर, 3 नं महनपुर आरो सुमापारा आरो मासगाव कसारिनि बानजायनायजों लोगोसेयैनो गासैनिबो अनसुंथाइ होगिरि, जोंनि हेफाजाब होगिरि बिथांमोननि अनसुंथाइ होगिरि बिथांमोननि अननायाव जों दिनै 3 नं महनपुर गुदि गेलेग्रा फोथाराव जों दिनैनिफ्राय बे जथुम्माखौ जागायनाय जाबाय। आरो बे हाबाफारि लेखायै दिनै जोंहा गिबियावनो थां फैब्लां बेखेवनाय, बेनि उनावनो जोंहा रंसारि चितानन्द गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय, लोगोसेयैनो रंसारि सेवालि बसुमतारी आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो लोगोसेयैनो रंसारि कन्दल मोसाहारि थान्दै बादा बेखेवनाय आरो लोगोसेयैनो जोंहा दिनै रंसारि बिनय कुमार दैमारिनि बुलुर बादायलायनाय आरो लोगोसेयैनो जोंहा जोंनि सानजा सानजारि दख'रायाव दख'रानि ओनसोलनि जिथु बर' गुदि फरायसालिफोर दं, बिसोरनि फरायसाफोरनि दिनै सोलोंथायारि बादायलायनाय जा सोलिबाय दङ आरो लोगोसेयैनो दा जोंहा बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो। आरो बेनि उनावनो जोंहा दिनै सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि थामथि नै बोसोरारि जथुम्मानिनो दिनै थान्दै मेल जागोन। मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय जोंहा थान्दै मेलखौ लानाय जादों। आरो लोगोसे जों आसा खालामदों जोंनि ओनसोलाव जिहेथु गासै जोंनि सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब होनायलाय जोङो दिनै मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन होननानै जों आस्थायनाय थाबाय। आरो लोगोसेयैनो गाबोन जिया जोंहा गेवलां मेल दं, बे गेवलां मेलाबो जोंहा गोबां मानसिफ्रानो जोंखौ बेयाव बे मेलाव नुजाथिफैगोन होननानै आरो आङो खावलायनानै थाबावबाय। जोङो खाथि साखाथिनि गामिफोरनिफ्रायबो बिथांमोना गेवलां मेलाव बाहागो लाफिनखौ आं आसा खालामबाय। आरो बेनि उनावनो जोंहा हारिमु बिलिफां दङ, बे हारिमु बिलिफाङावबो जोंहा ओनसोलनिनो जाखांफुनाय देंखोगिरि बिथां बिनानाव फंबायमोनखौ जोङो हांख्रायखानाय जाबाय। दा बिथांमोना जोंनि सम मथे फैनानै गाबोन गाजा गोमजायै जोंनि बे जोंनि खुंफुंनाय लानाय जथुम्माया मोजाङै मोजां जोबलांगोन होननानै आसा खालामो। गाबोननि गेवलां मेलाव गाबोननि गेवलां मेलाव जों आलासि महरै दङ BKWSC नि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार आरो लोगोसेयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सार आरो बिनिनो आरो जोंनि ओनसोलनि आवगोलनि बारग' अल आसाम बर' प्राइमारि टिचार एस'सियेसननि बारग' आफादगिरि सबेन सरगियारि बिथांबो दङ। आरो लोगोसेयैनो जोंनि माखासे पलिटिकेल लिडार थाबाय, फोरोंगिरि थाबाय आरो जोंनिनो बोसोनगिरि बिथांमोनाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। गाबोननि गेवलां मेलाव जोंनि गाबोननि गेवलां मेलाव जोङो जोंनि दा सोलिबाय थानाय थासारि, जिहेथु जोंनि थासारिया एसेबाबो गुबुंले जालांनायखौ नुनो मोन्दों। दा जेरैहाय दा जोंनि लाइमोनफोरा सोलोंथाइखौ गोसो होआलासिनो जिहेथु फेग्रा मुवा बांसिन बाहायनाय जादों, बिनि सायावबो जोंहा सावरायनाय जागोन। आरो जोंनि समाजखौ गोख्रों दानो थाखाय जोंहा गामि ओनसोलाव जों मा मा राहा लानानै जोंनि आइजो जोंनि सुबुंफोरा मा मा राहा लानानै जोङो समाजखौ न'खरखौ मोजाङै मोजां दानो हानाय, बिनिनो जोंहा माखासे बुंथिगिरि दङ। आरो बे बुंथिगिरिमोना जोंखौ जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव जोंखौ हेफाजाब माखासे बिबुंथि होलांगोनखौ जों आसा फारियो। आरो लोगोसेनो आं बुंनो सानबावो सानजा सानजारि नोगोर दख'रानि जिथु थामथि नै बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ लोब्बा लानानैनो जोंहा जोबोद गोग्गानाय बाथ्रा जे जोंहा महनपुर ओनसोलाव जोङो दिनै मोनसे गोदानै ख्रिस्टि हान्जा दाफुंना लानो हादों। बे महनपुर ओनसोलखौ जों महनपुर ओनसोलाव जों दाफुंना लानो हादों, बेनि थाखाय जोंहा गोग्गानाय दं। आरो लोगोसे बे जथुम्माखौ खुंनायाव जोंहा अकल मिटिंखौ खुंनांगौ होननानै जों मिटिंखौ खुङाखै, बे मिटिंखौ खुंनानै जोंहा जोंनि ओनसोलाव जोङो मा बेनिफिट होलांनो हायो, मा बिबुंथिजों गेजेराव जोंखौ माबोरै हेफाजाब समाज दानायाव गोख्रों मोनसे समाज दानायाव माबोरै जोंखौ हेफाजाब होलाङो बेखौ नोजोर बोनानै जोङो गासैबो जोंनि दरबा गामिजों लोगोसे जाय जाया जोंनो अनसुंथाइ हरदों, जोंखौ बोसोन होदों, बिथांमोना बे मिथिं खुंनायनि थाखायल' नङा, जोंनि समाजा जाहाथे बर' हारिया जेरावबो जौगानांगौ, दा जों बेखौ लोब्बा लानानैनो जोंहा सोलोंथाइनि बादायलायनायनिफ्राय लानानै जोंहा गेलेनाय बादायलायनायनिफ्राय लानानै आरो जोंहा कालसारेल जिथु प्रग्राम दङ, जों माखासे ओनसोलखौ जौगानो थाखाय गासैखौबो सरजाबनानै जोङो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो होननानै।